बिदि नङाखि मोनसे स्टेटआ अनलि इडुकेसनजों डेभेलप जागोन फैबाय थानाय डिसेम्बरावहाय जोंहा नर्थ इस्टनि बिगेस्ट इभेन्ट बिगेस्ट बिउटि कन्टेस्ट होनना बुङो बेखौहाय मेगा मिस्टार नर्थ इस्ट एन्ड मेगा मिस नर्थ इस्ट सुदर्शन एन्टारटेनमेन्टनिफ्राय जों बिराद प्लेनिंस दङ दा जोङो नैबे उइनार्सफोरनि थाखाय माखासे खामानिखौ मावगोन ससियेल वार्कबो खालामदों लास्ट इयार जोङो बे आंनि गामि गंगिया मैनागुरियावहाय 150 प्रिमिलेज माने पुरेस्ट भिलेज अफ दिस एरिया एग्जाम्पल महरै आंबो एमएससी पास आं दा पिएचडि स्टार्ट जाबायानो आंबोथ' जेबो मोनाखैना फरायनाय प्रियंका चोप्रा मिस वर्ल्ड 2000 मिस इउनिभार्स सुस्मिता सेन सोरबाया डान्सआव इन्टारेस्ट दं बेखौ डान्स खालामनो हो सोरबाया स्पर्ट्सआव इन्टारेस्ट दं बेखौ स्पर्ट्सआव एक्टिभ खालामनो हो Btrinfostudio इउटुब चेनेलावहाय दिनै दङ सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअनि प्रेसिडेन्ट लोगोसे थांनाय जेनेखि 3 जुलाइ खालि जेनेखि फाइनाल बड'लेण्ड फेसन 2 जुलाइआवहाय सरि 2 जुलाइ खालि जेनेखि फाइनाल जादोंमोन बेवहाय मिस्टार मिस किड्स एन्ड टिन बे मोनथाम केटेगरिनि गेजेरजोंहाय बड'लेण्ड फेसन शो खालामदोंमोन दा बे मानि थाखाय बे आयदाखौ लानाय जादोंमोन जों बिनि थार बाथ्राखौ दिनै बिथां बानजायगिरिनिफ्राय जों मिथिगोन बिथाङा जाहैबाय मा जायख्लं बसुमतारी दा बे समाव आङो नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैदों जे थांनाय दिनावहाय जेरै नोंथांमोना जे माबा खुंबाय बड'लेण्ड जेनाखि फेसन मिस्टार मिस किड्स एन्ड टिन बे मोनथाम बाहागो खालामनानै मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावफुंना नोंथांमोनहा गिबियावनो बिटिआर इनफ'निसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दा बिथां सार सोंनायनि कुइसना जाहैबाय मिस्टार मिस टिन एन्ड किड्स बड'लेण्डखौहाय मा थांखि लानानै मा उद्देश्य लानानै बेखौ खुंनाय जादोंमोन मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव एबा बड'लेण्ड हालामाव जोंनावहाय माने फेशन इन्डास्ट्रिया बिराद आनडेभेलप होनोबा माने जोंनि पेरेन्टसफोरा दासिमबो 90% मानसिफोरा फेशन इन्डास्ट्रिखौहाय माने खोमसि नोजोरजों नायो देट मिन्स नाम्बार 1 ड्रेसेसआवहाय माने जोंनि पेरेन्टसफोरा दासिमबो नेगेटिभ नोजोरजों नायो नाम्बार 2 लेंगुवेज फेशन इन्डास्ट्रियाव ओंखारनाय लोगो लोगो लेंगुवेजआ जोंना मस्ट इम्परटेन्ट जायो दा फेशन बे मिस्टार मिस टिन एन्ड किड्स बड'लेण्डखौ खुंनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि ओनसोलाबो जाहाथे बड'लेण्ड हालामा एबा बिटिआर हालामा जाहाथे फेशन इन्डास्ट्रियाव लाइक जों फेशन इन्डास्ट्रिनि थ्रुयै जोङो नेसनेल लेभेल एबा इन्टारनेसनेल लेभेलसिम जों मोजां मडेलखौ नागिरनानै बे बिटिआर हालामनिफ्राय नागिरनानै जोंनि बिटिआरखौ रिप्रेजेन्ट खालामहैनो हागोन नामा एबा इन्टारनेसनेलावहाय मोनसे मोजां टाइटेल लाबोनो हागोन नामा बेनि थ्रुयैहाय जोङो माने नाजागासिनो दं आरो नाजालांबाय थागोन आरो सानसे समाव बे साक्सेसआ जागोन एग्जाम्पल महरै आङो फेशन इन्डास्ट्रिनि एग्जाम्पल महरै आं बहुत एग्जाम्पल बुंनो हायो जेरै जोंनि बर'निफ्राय दासिमबो मोजां नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय दिनैसिम मोजां टाइटेल मोनबोआखै सासे सानै थांदोंमोन बाट उइनार जानायखौ आं दिनैसिम नुवाखै दा जों फिउचाराव आसा खालामो सानसेबाबो जोंनि थ्रुयैहाय एबा जोंनि नाजानायनि थ्रुयैहाय जोङो बिथांमोनखौ जोंनि उन्दै गथ'फोरखौहाय साक्सेस खालामहैनो हागोन नामा एबा जोंनि बिटिआरखौहाय प्राउड फिल खालामनो हागोन नामा बेनि थाखायनो जोङो बे खामानिखौ मावलांबाय थागोन आरो मावगासिनोबो दंखायो आरो फैबाय थानाय समावहाय जोङो हाजासे जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां गथ'फोरखौ नागिरनानै जों थुलुंगा होलांबाय थागोन आरो दा जों बे मिस्टार मिस टिन एन्ड किड्स बड'लेण्डखौ जों अर्गेनाइज खालामो सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअ मानो होनोबा मोनसे इभेन्टखौ अर्गेनाइज खालामनांगौ जायोबा नोंहा मोनसे रेजिस्टार होननाय बुस्थु थानांगोन जोंना सुदर्शन एनजिअआ जाहैबाय मोनसे रेजिस्टार दा बै जोंहा बे मिस्टार मिस टिन एन्ड किड्स बड'लेण्डखौहाय जोङो अर्गेनाइज खालामनो थाखाय नैबे सुदर्शन एनजिअखौहाय जोङो रेजिस्टार खालामग्रोदों आरो बाहाय जोंहा 17 मेम्बार्स दङ मानो होनोबा मोनसे इभेन्ट अर्गेनाइज खालामनो थाखाय नोंहा मोनसे आइडेन्टिटि थानांगोन आरो आइडेन्टिटिया जाहैबाय जाहाथे नोङो इलिगेलि जेबो माने साइड इफेक्ट होनो हाया माने नोंहा रेजिस्टार नाम्बार अलरेडि थाखाबाय नालाय सार्टिफिकेटआव दा जोंनि माबाखौहाय बे टिमखौहाय माने रावबो इलिगेलि रावबो जेबो खालामनो हानाय पावार गैया मानोना जों राइट वेजों थांगासिनो दङ आरो जोंनि फिउचार यां जेनेरेसनफोरखौहाय जों राइट वेजों लांगासिनो दङ आरो सेकेन्ड थिं जोंनि जायफोर गार्जियान
एबा दानि जायफोर पेरेन्टसफोर बिसोरो सानोखि अनलि इडुकेसनजोंहाय माने एरिया डेभेलप जायो इट्स रं एक्सुवेलि नोङो मोनसे एरिया एबा लकेलिटि एबा कान्ट्रि एबा स्टेट एबा लाइक डिस्ट्रिक्टखौ नोङो डेभेलप खालामनोबा नोङो इकुवेलि माने गासिबो बुस्थुखौहाय इकुवेलि लांनांगोन आरो लाइक एग्जाम्पल महरैहाय कालचार फेशन इन्डास्ट्रियाबो कालचाराव हाबबाय सेकेन्ड हिसाबै आं स्पर्ट्सखौ बुंगोन थार्ड हिसाबै आं इडुकेसनखौ बुंगोन बिदि नङाखि मोनसे स्टेटआ अनलि इडुकेसनजों डेभेलप जागोन बे नङा नों कालचार गैयाबानो व्हाट इज द आइडेन्टिटि अफ योर उइदाउट कालचार नोंहा आइडेन्टिटि गैया नों सासे IAS UPS अफिसार जानो हागौ बाट नोंहा जुदि ड्रेसानो गैयाबा नों बबेनिफ्राय बिलंस खालामदों साप'ज इउ आर लाइक राभा इउ आर लाइक ए बड' जुदि नोंहा आइडेन्टिटि गैयाबा आइडेन्टिटि डेट मिन्स कालचार ओंखायनो जों कालचारखौबो इडुकेसनजों समान समान लांफानो हानांगोन आरो इडुकेसन कालचार स्पर्ट्स बे मोनथाम बुस्थुआ इकुवेलि थांफाबासो जोङो माने फिउचारखौ नुहुरनो हायोखि जोङो डेभेलप जाबाय आच्चा बे दाखालि बे पार्टिसिपेट खालामनायावहाय माखासे जेनेबा मिस्टार एन्ड किड्स एन्ड टिनावहाय जायफोरनाखि देरहादों नङा होमबा उइनार जानो हादों बिसोरनि थाखाय फिउचारनि थाखाय माबा मोनसे प्लेनिं दं नामा बिसोरखौ गोजौआव लांनायनि मिस्टार मिस टिन एन्ड किड्स बड'लेण्डआ टटेलि गोजौआव लांनानै बे मोनसे प्लेनिंखा जोङो मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डखौहाय साथाम मिस्टार केटागरिनिफ्राय साथाम जोंना फार्स्ट उइनार दङ माइकेल बसुमतारी फ्रम उदालगुरि फार्स्ट रानार्स आप दं जोंना राहुल देब बर' फ्रम उदालगुरि सेकेन्ड रानार्स आप दङ जोंना प्रणय वारि फ्रम क'क्राझार ओमफ्राय मिस केटागरियाव बुङोबा जोंहा फार्स्ट उइनार दिप्ति कुसबु बसुमतारी फार्स्ट रानार्स आप दं जोंना प्रगति देवी फ्रम गुवाहाटी सेकेन्ड रानार्स आप दङ जोंहा रिजि ब्रह्म क'क्राझार सेरफांगुरिनि दा जोङो बिसोरखौहाय फैबाय थानाय डिसेम्बरावहाय जोंहा नर्थ इस्टनि बिगेस्ट इभेन्ट बिगेस्ट बिउटि कन्टेस्ट होनना बुङो बेखौहाय मेगा मिस्टार नर्थ इस्ट एन्ड मेगा मिस नर्थ इस्ट बे 6 कन्टेस्टेन्टखौहाय जोङो एबार डाइरेक्ट मेगा मिस्टार नर्थ इस्ट एन्ड मेगा मिस नर्थ इस्टआवहाय जों बेखौ डाइरेक्ट एन्ट्रि हरबाय उइदाउट अडिसन बे इभेन्टआवहाय जोङो जोंनि बर' मानसि एबा जों लकेल मानसिफोरा बे इभेन्टआव चान्स मोननोनो आंबो एसे कन्टेस्टेन्ट अडिसन खेबनै खेबथाम होबाबो आवगायाव सेलेक्ट जायाखैमोन दा दिनै जों बे प्लेटफर्माव मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डनिफ्राय जोङो डाइरेक्ट एन्ट्रि फिस मोननाया बे जोंनि थाखाय मोनसे राइट वे टु साक्सेस उइथ मडेल माने मडेलजोंहाय जों साक्सेस जानो थांगासिनो दङ ओरैनो साक्सेस जाया दा जों बिसोरखौहाय मा ट्रेनिं होगोन होनोबा जों बिसोरखौ जिमनिफ्राय जों माखासे स्पन्सर मोनदोंमोन बे स्पन्सरावहाय जोङो मैया रिसेन्टलि सेकेन्ड रानार्स आप रिजि ब्रह्म एन्ड प्रणय वारिखौहाय जों मैया जिमाव जइन खालामहोबाय 6 मान्थ फ्रियावनो जों बिसोरखौ ट्रेनिं होसिगोन माने बिसोर मोनसे नों सासे पारफेक्ट मडेल जानोबा नों फिटनेसखौ मेनटेन खालामनांगोन इडुकेसनाबो थाफानांगोन बेनि पार्सनेलिटि कारेक्टार बिहेभियार लुक माने सासे साक्सेसफुल मडेल जानोबा अल इन अल माने पेकेज जानांगोन आरो दा बे जोंना नाम्बार 1 अपरचुनिटिस आरो मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डनि थाखाय जोंना सेकेन्ड अपरचुनिटिस दङ आइएन एभिएसन एन्ड हस्पिटालिटिस मेनेजमेन्ट बियो जोंहा क'क्राझाराव दङ बेबो जोंनो उइनार्सफोरनि थाखाय 6 मान्थ फ्रि अफ कचिं होदों माने मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डआ अनलि नट बिउटि कन्टेस्ट बेजोंहाय माने इनस्टिटिउसन्स बेबो माने क्ल'ज आप जानानै दं फिटनेसआबो क्ल'ज आप जानानै दं दा इनस्टिटिउसनावबो जोङो बिसोरखौहाय गाबोन समबारावहाय जइन खालामनानै होगोन जिमाव अलरेडि रिसेन्टलि मैया सानै जइन जाखाबाय माइकेल बसुमतारीखौ आं उदालगुरियाव कन्टेक्ट खालामबाय बे उदालगुरियाव जइन जासिगोन दा बे जोंना राइट वे आरो जों सानसिल मेगा मिस नर्थ इस्टआव जों बाहाय स्टप खालाया उइनारफोरखौ जोङो एकदम नेसनेल लेभेलसिम लांनो प्लेनिं खालामदों आरो लाइक वी हेभ FBB फेमिना मिस इण्डिया बिगेस्ट बिउटि कन्टेस्ट अफ इण्डिया होनजायो बेखौहाय ओमफ्राय रुबारु मिस्टार इण्डिया जों बेफ्रावबो माने अडिसनसिम लांगोन सेलेक्ट जानाय जायैया जोंनि खाफाल जाहैबाय बेखौ जों प्लेनिं लादों आरो दा बिदिनो दा सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे आरो बिनि सायावनो माबा हाबाफोर लाबावगोन नेक्स्टआव लाबावगोन नामा प्लेनिङाव दं नामा दा सुदर्शन एन्टारटेनमेन्टनिफ्राय जों बिराद प्लेनिंस दङ दा जोङो नैबे उइनार्सफोरनि थाखाय माखासे खामानिखौ मावगोरनि एक्सुवेलि जों ससियेल वार्कबो खालामदों लास्ट इयार जोङो बे आंनि गामि गंगिया मैनागुरियावहाय 150 भिलेज माने पुरेस्ट भिलेज अफ दिस एरिया वी डिस्ट्रिबिउटेड लाइक शाउल 5 किल' राइस माखासे बुस्थुफोरखौ जोङो डिस्ट्रिबिउट खालामदों आरो मोनसे माखासे अइल पेकेट बेफोरबायदिखौ होदोंमोन जोङो माने बे गामिनि रायजो राजा पाब्लिकफोरखौहाय मोनसे मैनागुरि एम इ स्कुलाव ज' लिंहरनानै बिदिनो जा हायो बेखौ एसे एसे हेल्प खालामदोंमोन आरो जोङो सेकेन्ड पिरियडआवहाय जोङो माखासे लाइक सिल डिसेबल जायफोर आखाइ गैया आथिं गैया मेगन गाज्रि जानाय बिसोरखौ जों एसे एसे फाइनान्सियेल हेल्प खालामदोंमोन आरो उइदाउट माने गभर्नमेन्टनि सापर्ट आरो उइदाउट सापर्ट फ्रम गभर्नमेन्ट
माने अन पकेटनिफ्राय माने जों इनभेस्टखौ खालामदोंमोन दा एक्सुवेलि नैबे इभेन्टआवबो बुंनो थाङोबा नाम्बार वान वी आर नट गेटिं एनि सापर्ट फ्रम बिटिआर गभर्नमेन्ट माने आं फ्रिलि बुंगोन माने बिटिआर गभर्नमेन्टआ एक्सुवेलि दे डोन्ट लाइक बिउटि कन्टेस्ट माने नाम्बार वान माने बिसोरो एकदम सापर्ट खालाया आरो माने आङो साथाम साब्रै एमफोरखौ लोगो हमदोंमोन बिसोरो बुङो ओइ मडेल टडेल माने मडेलखौनो माने बिसोरो मिथिया व्हाट इज मडेल दा जोङो सापर्ट मोनाखै अबियासलि जों इभेन 1 रुपिबो जों सापर्ट मोनाखै दा जोङो माने कन्टेस्टेन्टफोरनिफ्राय जोङो रेजिस्ट्रेसन फिस लायो बे रेजिस्ट्रेसन फिसजोंनो जों टटेलि माने प्रोभाइड खालामदों आरो स्टेज लाइटिं साउन्ड सिस्टेम मेकआप डिजाइनार ग्रुमार लाबोनाय आउट स्टेशन फ्रम बिटिआर माने गुवाहाटी मणिपुरनिफ्राय जों डिजाइनार लाबोयो बिसोरखौहाय स्टे बेहाय जों पिडब्लिउडि गेस्ट हाउस क'क्राझारावनो दोनदों बिसोरनि थानाय जानाय गासिबो जोंनो प्रोभाइड खालामजोबदों एक्सुवेलि जोंहा दा पेन्डिं बाजेट दंबावो बे पेन्डिं बाजेटखौबो जोंनो स्ल'लि जोङो जोंनिफ्रायनो सुख'लांनांसिगोन आरो गैयाबाबो 2 लाख जोंहा पेन्डिं जानानै दं बेखौहाय जों सुख'गोन थांनाय इयारावबो जों बिदिनो पेन्डिं जाखादों बाट जोंनो जेबो नाङा बास जोंहा जों इयं जेनेरेसना डेभेलप जालांबानो जायो आरो बेनो नाम्बार वान दा आं लास्ट कुइसन नोंथाङा मिथिनो लुगैबाय बाथ्राया जाहैबाय मा नंगौ गोबां बर'नि माखासे लाइमोनफ्रा माने फैनो नागिरो बेहाय बे बिउटि श'आव फैनो नागिरो आरोना फेशनावहाय बाट जोंनि माखासे गार्जेनफ्रा बिनि सायावहाय हेंथा होयो आरो बाव थांनानै मा लाइफ दानो हानो बाव थांनानै माबा लाइफआ साक्सेस जागोन नामा बेबायदि मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं दंलायो आरोखि दा बिनि सायावहाय फंबाया बिनि सायाव माखासे नलेज दं हिसाबै एसे क्लियारिफिकेसन रायजोफोरनो हरनो हागोन नामा एसे बुंहांखाबायमोन नंगौ आदानि कुइसना नाम्बार 1 पइन्ट बे जोंनि एरियानि एबा बिटिआर एरियानि एबा स्पेसियेलि फ्रम बड' कमिउनिटिस बे एकदम बे 100आव 100 बुंगोन आङो बिउटि भिजनाव थांनानै एक्सुवेलि जेबो गैया 100आवहाय नों सासेयाल' साक्सेस जागोन एभरिवेयार नट अनलि बिउटि कन्टेस्ट नों फरायनानै मालाय नों मा मोननो बेखौबो जों बुंनो हागोन एग्जाम्पल महरै आंबो एमएससि पास आं दा पिएइचडि स्टार्ट जाबायानो आंबोथ' जेबो मोनाखैना फरायनानैबो सोरबा नों 100 जनावथ' नों 100 जनाबो इउपिएससि जानो हायाना एपिएससि क्लियार खालामनो हायाना एग्जाम्पल महरै सासे डान्साराबो नेसनेलावहाय 100 जनाव 100 जन मोसाहैजोबनो हाया बिउटि कन्टेस्टआबो सेम इडुकेसन मडेलिं स्पर्ट्सआवबो साफ्रोमबो स्पर्ट्समेनफोरा नेशनेल प्लेयार जानो हाया साफ्रोमबो प्लेयारफोरा रनाल्ड' बादि गेलेहैनो हाया एग्जाम्पल महरै कम्पिट खालायोबा गासिबो इकुवेलिटि बिउटि कन्टेस्टआवबो नों जुदि हार्ड वार्क खालायोबा सानसे समाव अबियासलि नों साक्सेसफुल जागोन एपिएससिनि थाखाय जुदि नों हार्ड वार्क मोजां प्रिपारेसन खालायोबा अबियासलि नों एपिएससिखौ सानसे समाव साक्सेस जागोन जुदि नोङो नेसनेल आरो इन्टारनेसनेल प्लेयार जानो लुगैदोंबा लाइक हलिचरन नार्जारिमोन बादि प्लेयार जानो लुगैदोंबा अबियासलि नों गेलेनायावहाय डेडिकेसन होनांगोन हार्ड वार्क डिटारमिनेसन बे मोनथाम बुस्थुआ थानांगोन आरो डेडिकेसन हार्ड वार्क बे डिटारमिनेसन बिउटि कन्टेस्टआवबो एग्जाम्पल महरै जायफोर जोंनाहाय बलिउड इन्डास्ट्रियावहाय बांसिन हिर'इनफोरा माने बिउटि कन्टेस्टनिफ्राय थांनाय आं बिसोरजों रिलेटेड खालामनो सानाखि जोंनि कमिउनिटियाबो बिसोरजों समान बाट नों नाजायोबा सानसे समाव हागोन एग्जाम्पल महरै बलिउडआवहाय दङ जोंना लारा दुत्तामोन मिस इउनिभार्स प्रियंका चप्रा मिस वर्ल्ड 2000 मिस इउनिभार्स सुस्मिता सेन ऐश्वर्या राय बच्चन मिस वर्ल्ड 1994 बिसोरो एक्सुवेलि गासिबो एक्टिं लाइननिफ्राय थांनाय नङा बिसोरो मडेलिं इन्डास्ट्रिनिफ्राय थांनाय मडेलिं इन्डास्ट्रिनिफ्राय बिसोरो बलिउडआवहाय साफा इन्टार जानाय आरो दा जों नाम्बार 1 पइन्ट जोंनि समाजा बिउटि कन्टेस्टआव हगारनो नागिरा बे खिन्थु बे 100% राइट दा बेनि एन्सारखौ आं होगोन ओंखार माने ट्राइ खालाम नाजानांगोन माने नों फिसा लेभेलनिफ्राय फारि नोङो माने थांबाय थाबासो नों सानसे समाव साक्सेसखौ मोनहैगोन आरो खेबसेयावनो मोना नोङो माने मोनफ्रोमबो बुस्थुआवहाय माने मानसिया नाजानाय थाखानांगोन ओंखायनो जोङो साक्सेस जानोबा नाजानांगोन इडुकेसनाव जेरै फरायो माने साफ्रोमबो गथ'आ बे नङाखि बे इउपिएससि खालामजोबनो हागोन एपिएससि खालामजोबनो हागोन माने बयहाबो एक्सट्रा टेलेन्ट थायो सोरबाया डान्सआव इन्टारेस्ट दं बेखौ डान्स खालामनो हो सोरबाया स्पर्ट्सआव इन्टारेस्ट दं बेखौ स्पर्ट्सआव एक्टिभ खालामनो हो सोरबाया इडुकेसनाव इन्टारेस्ट दं बेखौ इडुकेसनाव एक्टिभ खालामनो हो फेशन इन्डास्ट्रियाव इन्टारेस्टेड गोनां मालाय फेशन इन्डास्ट्रियाव फैदों बेसोरखौ जोंथ' हमनानै लाबोआखै नों मडेल जाथारनांगौ नोङो मिस बडलेण्ड जाथारनांगौ माने जायफोर इन्टारेस्ट दं मालाय बिमाफोराबो हरखायो आरो जाय इन्टारेस्ट दं बिसोर साक्सेस जाखागोन स्पर्ट्सआव जाय इन्टारेस्टेड दं बिसोर स्पर्ट्समेन जाखागोन एपिएससिनि थाखाय जाय प्रिपारेसन खालामदों बिसोर एपिएससि जाखागोन
बे आरो सैथो निस्सय फंबाय जायख्लं बसुमतारिया थार बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिना होबाय बाथ्राया सैथो जोंनाव जाहैबाय मा जोंनि बांसिन सुबुंफ्रानो गोबां गोरोन्थि बुजिनाय लायो गोसोआवहाय जायनि फलाव सोरबा फिसाया माबा मोनसे मावनो नागिरोबा मा खालामनानै होयो बिफाफ्रा हेंथा होयो बा समाजनि सोरबा लोगो दिगोफ्रा बेखौ माने मा होननानै बुङो जावनानै माने यारखि खालामनानै बेखौ मा खालामो बेखौ जेरैबायदि बियो माने थुलुंगानाय मोन्दोंमोन बेखौ डिमटिभेट खालामनानै होयो आरोखि जायनि फलाव ओंखारनायबाबो ओंखारनो हाया दा बाथ्राया बेनो बाथ्रा सैथो जों गासैबो आयदायाव जोङो बाहाय हार्डवार्क खालामनांगौ गावखौ जों डेडिकेटेड खालामनांगोन जुदि नों बावसोमनो हायाबाना सेक्रिफाइस खालामनो हायाबा मोनफ्रोमबो जोङो आयदायावनो होन जेखि आयदायानो होन मानो बेवहाय नों थांना थानाया गोब्राब जायो आरो साक्सेसबो जानो हाखाया स' थार बाथ्राखौ दिनै फंबाया होनबाय बेनिखायनो आं खावलायगोन जायफोरनाखि माने लाइमोनफ्रा जायफोर फरायफुगासिनो दङ बिसोरो जुदि पेसनाव इन्टारेस्ट बा सोरबा फुटबलाव इन्टारेस्ट बा सोरबा डेन्सआव जुदि इन्टारेस्ट दङबा बिथांमोनखौ आंनिबा बिमा बिफाफ्रा सापर्ट खालामनांगौ आरो ना सापर्ट खालामनांगौ बा गामिफ्राव थानाय खयजन माखासे एसे एनै एसे मा होनना बुङो मिन्थिनाय मानसिफोरनाव साजेसन लानांगौ बेनिफ्राय बिसोरखौ हगारनानै होनांगौ अब्लासो मानोना बांसिन मानसियानोथ' साख्रि मोनजोबखाया नङा होमबा नोङो जेनेबा बोसोरसेयावनो गोबां माखासे 5,000 6,000 एम ए पास मानसि ओंखारगोन बै एम ए मानसिफ्राथ' गासिबो साख्रि मोनजोबा दा बिसोरो एम इन थांखिनि अनगायैबो माखासे हबिफोर थायोना बिनि थ्रयैबो मानसिया गावखौ माने लाइफ दाना लानो हायो आरोखि स' बे थार बाथ्राखौ दिनै फंबाया बुंथिनानै